खुलुमबाय आंनि बड' जेडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। सासे प्रिन्सिपाल आरो सासे फोरोंगिरिखौ गावथारबाय। जम्मु काश्मीरनि ईदगाह ओनसोलनि गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि फरायसालियाव सासे आइजो प्रिन्सिपाल सुपिन्दर कौर आरो सासे फोरोंगिरिखौ लश्कर-इ-ताइबानि दावहारु आफादा साननि समावनो फरायसालियाव हाबनानै गावथारबाय। बे जाथायनि सायाव जम्मु काश्मीर डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस DGP दिब्बां सिंहआ बिथांमोनखौ थाबैनो हमनाय जागोन होनना बुंदों। आरो मिथिनाय बादिब्ला काश्मीराव बोसोरसेयाव 26 दाय गैयै सुबुंफोरखौ लश्कर-इ-ताइबानि दावहारु आफादा गावथारबाय होनना मिथिनाय जादों। बिनिनो मुस्लिम सुबुङा 19 सा, हिन्दुआ 6 सा, सिखआ सासे। बिसोरो काउन्सिलर हिसाबै 6 सा, फरायसालि फोरोंगिरि 3 सा, दुकानदारिफोरा 4 सा, बे जायगानिनो दैदेनगिरि 2 आरो बायदि बायदि। कामरुप गौरिमारियाव मोनसे जाथाय। मैगं गायनाय जायगानिफ्राय बारिनिफ्राय बोरमाखौ होसोनायनि दायावनो सासे आइजोखौ 3 हौवाफोरा जोग्लि बुग्लि खेनाय हमना बुद्रुयो आरो सासे आइजोआ हौवाफोरजों लोगोसे समानैनो खेनाय हमना बुयो आरो जोयो। बै 3नि मुङा रन्जन आली, कादेर आली आरो नुर इस्लाम आरो सासे आइजो। आरो बुसे जुसे खालामनाबो न'आव गोबाव सम दिनदोंमोन। नाथाय दायो पुलिसआ बै 3 सुबुंखौ हमाखै। न'खरनि मानसिया पुलिसनियाव बिथांमोनखौ नांगौबादि साजा होनो खावलायहरदों। तीर खेला गेलेना जेननानै 7,600 रां होनो गोनां दाहार जाना थानाय बिशाल रयखौ बुथारना गुवाहाटीनि मोनसे देहा फाहामसालिनि उनथिंनि मोनसे फिसा न'आव गोथै देहाखौ गारना दोनो साइबुर रहमान, हजरत आली आरो नुर आलमआ। मिथिनो मोननाय बादिब्ला साइबुर रहमाननो बिशाल रयआ 7,600 रां होनो दंमोन। बे रांखौ बिनो थाखाय फनबो खालामदोंमोन। बुधबार बेलासिनि 5:03 साइबुर रहमान आरो बिशाल रयआ मिथिनाय बादिब्ला बिसोर सानैजों सिगांनिफ्रायनो एसे नांज्लाय खमज्लाय जाबाय थायोमोन। बे नांज्लाय खमज्लायानो बृहस्पतिबाराव मोगथां महर मोनबाय। आरो मिथिनाय बादिब्ला बै बुथारनाय जायगायाव जौ जुवा, गान्जा बायदि बायदि जानाय लोंनाय सोबनाय आरो सोलिबाय थायोमोन। मैया पुलिसआ बिसोर 3 बिशाल रयखौ बुथारग्राखौ हमबाय। दायो न'खरनि मानसिफोरा साइबुर रहमान, हजरत आली आरो नुर आलमखौ नांगौबादि साजा होनो थाखाय पुलिसनिसिम दाबि खालामदों। मबाइल फन आनलक खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ 12 बोसोरनि थाखाय जेलनि सिङाव दोनबाय। बे जाथाया आमेरिकायाव जादोंमोन। सासे पाकिस्तानी सुबुंखौ 12 बोसोरनि थाखाय जेलाव थानांनायनि साजा होबाय। बिनि बे आनलक खालामनायनि थाखायनो आमेरिकानि AT&T कम्पानिया $220 खरसा जाबाय। मिथिनाय बादिब्ला 35 बोसोर बैसोनि मोहम्मद फाहाक आरो बिथांनि लोगोफोरा 7 बोसोर AT&T कम्पानिनि मबाइल फनखौ आनलक खालामना दोनदोंमोन। बै मोहम्मद फाहाक आरो लोगोफोरनि थाखायनो 19,33,000 था मबाइल फना आनलक खालामना दोनजादोंमोन आरो कम्पानिहा 7 बोसोराव $20,97,430 खहा जादोंमोन। मोहम्मद फाहाकआ वाशिंटननि बुथेलआव मबाइल फन आनलक खालामनो मोनसे कल सेन्टाराव सोलोंथायबो लादोंमोन आरो आनलक खालामनो थाखाय AT&T कम्पानिनि सोद्रोमाफोरखौबो लोगोआव लाफादोंमन आरो बै सोद्रोमाफोरखौ हेकिं इनस्टलबो खालामनो थिनदोंमोन, जायनि थाखाय मोहम्मद फाहाकआ पाकिस्तानाव थानानैबो आनलक खालामनो हादोंमोन। बेफोरनि दायावनो मोहम्मद फाहाकखौ AT&T कम्पानिया हमहोदोंमोन। आंनि रादाबा बेसेनो। गोजोन्थों।